फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै जोङो सेन्ट्रेल इउपिपिएल निफ्राय मोनसे हान्जा जोंनि मानगोनां बरमा समस्थिनि एमएलए भुपेन बर'नि दैदेननायाव, भुपेन बर' एमएलए बिथां, हरिसिङानि एमसिएलए सन्जय स्वर्गियारि बिथां आरो जोंनि मिरुनि ब्रज कुमार बसुमतारी बिथां, सन्जित मुसाहारि बिथां आरो जोङो मोनसे हान्जा, जोङो गोदानै सोसनजानाय बिटिसिआव गोदानै सोसनजानाय 3 जिल्लायाव जोङो दावबायफैदों, गहपुर, बिश्वनाथ आरो सनितपुर। आरो बे 3 जिल्लायाव जोङो जोंनि वर्कारफोरखौ लानानै जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव जोङो वर्कार्स मिट लादोङो। फुंनि बाहागोआव जोङो गहपुराव लाबाय आरो सानजौफुआव जोङो बिश्वनाथाव आरो दायो सनितपुराव। दा बेवहाय जोंना बे 3 जिल्लायावबो जोंना बुथ कमिटि दानाय हाबाफारिया फ्राय जोब्बायानो। दिनै जोंना गहपुराव एटलिस्ट 31था बुथ कमिटिखौ जोङो दाफुंनानै लानो हाबाय। बेबादिनो जोङो बिश्वनाथाव जोंना 10,400 भटार्स दङ, बेवहाय जोङो 13था बुथ कमिटिखौ जोङो दाफुंनानै लानो हाबाय। आरो नैबेयाव सनितपुरावबो जोङो बेबादिनो बुथ कमिटिखौ जोङो दाफुंनानै लानो हाबाय। दा जोङो नुदोङो जे दिनैनि जे हाबाफारि, बेयाव जेरैबादि जोंनि मावथि लोगो बिथांमोना बाहागो लादों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो बे मोनथामबो जिल्लायाव जे बे मोनथामबो जिल्लानि जे हरिसिङा, धोनस्रि आरो जोंना रौता, बे 3 बियाबाव जे सोसनजाबाय, बे 3 बियाबाव जोङो इजिलि जोंनि इउपिपिएल दोलोनि पार्टि बा केन्डिडेटआ जोङो देरहानो थांगासिनो दङ। बिनि गेजेरावनो जोङो नुदों जे बिपिएफ दोलोनिफ्रायबो धनस्रि समस्थिनि बिथां एमसिएलए प्रेस मुसाहारि आरो माजबाद समस्थिनि एमएलए चरन बर' बिथांखौबो जोङो दावबायफैनायखौ जोङो नुदों। दा बेयो जोबोद लाजिथावना, बिथांमोना जाय दोलोआव थानानै मोनसे समाव जोंनि बे सनितपुर, बिश्वनाथ आरो गहपुरखौ बिटिसिआव हाबजानो बादोंमोन, दा बिथांमोना दिनै गावसिनि पलिटिकेल लाबा लाबनि थाखाय दिनै गोबां बेबायदि माखासे इउपिपिएल दोलोनि हेंथा माखासे नंखाय बाथ्राफोरखौ रायजो राजानो बिथांमोना फोसावनानै बा बिथांमोना बानसावबाय थादों। दा बिथांमोननि बेबायदि खामानि मावनायखौ जोङो साबजानाय मोनाखै आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बिथांमोना बेबायदि माखासे नंखाय बाथ्राफोरखौ बानसावा, जोङो बेखौ खावलायदोङो। जोङो दहायबो बिश्वनाथाव जोङो हाबदोंमोन, बेयावबो बेबायदिनो जोङो खोनाबोदोङो जे बिथांमोना गोबां बेबायदि माखासे नंखाय बाथ्राफोरखौ बानसावबोदों जे माने इउपिपिएलआ सरखार दायोबा बा इउपिपिएल दोलोआ हा फाननानै जाग्रा दोलो बा बेबायदि रायजो राजानि हाखौ सेगोन मागोन, बेफोरबायदि गोबां माखासे नंखाय बाथ्राफोरखौ बिथांमोना बानसावगासिनो दङ आरो बेबादियैनो बिथांमोना कनभिन्स खालामनो नाजादों। खिन्थु बे फेलें जागोन। दिनै इउपिपिएल हिसाबै बा जोंनि दोलोखौ, प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ सनितपुर, बिश्वनाथ आरो गहपुरनि रायजो राजा बिथांमोना जेरैबायदि बजबनानै लाबाय, जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो फैबाय थानाय समाव जोङो बे 3 जिल्लानि रायजो राजा बिथांमोनखौ बेखौनो खावलायगोन जे भबिसतआव जोंनि जे आद्रा थानाय खामानिफोरखौ बा बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ जों जुदि मोगथां महर होनांगौबा जोङो इउपिपिएल खौ फिन खेबसेबाव 2025आव प्रमद बर' सारखौ जोङो बिटिआर नि सिएम बानायनांगोन। ससियेल मिडियानि गेजेरजों सोरबा जोंबो नुदोङो, बिक्रम दैमारि बिथाङा सासे आइजोखौ गावसिनि दोलोआव बरायनायनि असिलायै जे माने हाग खालामनाय बा गोबानाय, बेखौ जोंबो नुदों। जोङो बेखौल' बुंगोन जे जोंनि समाजा जोङो बेफोरबादिखौ जोङो एक्सेप्ट खालामा। जोंनि समाजा जे सभ्य समाज, बे सभ्य समाजाव बेफोरबादिया जायगा गैया। दा बेखौ रायजो राजानो बिनि फिननायखौ होगोन। बिथांमोननि जे माने आखल आखु, बेयाव रोखा बेरखांदों। दा बिनि सोमोन्दै आं बारा बुंनो नागिरा। बे बिथांनि पार्सनेल। बिथांमोना गावसिनि केरेक्टार बा गावसिनि जे रियेल फेस, बेखौ बिनि गेजेरजोंनो फोरमायदों आरो।